गिबियावनो जोङो गासिबो मिडिया पार्सनफोरखौ जोङो बरायबाय। जों दिनै बेयाव बनसु, इउथुवा, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स, ओमफ्राय बड'लेण्ड फर्स, एक्स भलन्टियार फर्स जयैनो मेनि जाय दुखुनांथाव जाथाय जालांबाय, बेखौ लानानै जोङो रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरनो सानदों जे मैया मोनानि 7थासो बाजियाव बे सासे बर' मानसि, बेखौ आगोमा माने दाय गैयाबालानो बुयै बुयैनो बुथारदों। ओमफ्राय सानै मानसिखौ बुनानै गाज्रि रोखोम जखम खालामदों। दा बिसोरो बेसरगाव मेडिकेल कलेजाव दा एडमिट जानानै दङ। बिसोरबो खोब गोब्राब अबस्थायावनो दङ। दा बे हामला खालामनायनि दायनिगिरिफोरखौ दा जोङो मोनसे पार्टिकुलार मोनसे जाथिखौनो जों होननानै दा मिथिदों। दा सावथालफोर खालामदों होननानै बेखौ बयबो मिथिदों। दा बेयाव हयथ' गोबां माखासे नंथारै माने जाहोन खालामनानै बे जाथायखौ खालामदों। बे मोसौ सिखाव, मोसौ सिखाव होननानै बुंनाय बे खिन्थु बेजों खुनु लोब्बा गैया, जेबो नङा। बिसोर कन्ट्राक्ट मावोमोन, मोजां फेमिलि मानसि बिसोर, मोसौ सिखाव नङा। दा बिसोर बेबायदि दाय साजायनानै मानसि बुथारनाया जोबोद अगेन, मुगैथाव। जों बेखौ निन्दा खालामो, जों बेखौ धिक्कार होयो आरो जों लोगोसे बे दायनिगिरिफोरखौ जों हमनानै थाबैनो साजा होनो थाखाय जोङो जिल्ला प्रसासनखौ जोङो खावलायो। दा जों दहायबो सावरायदों, जोङो कारिगावआव जोङो थांदों। कारिगावआव थांनानै ज' ज'नो जोङो बयबो रायजो राजाखौ लानानै जों मोनसे प्रटेस्ट खालामदों। बेयाव 2 घन्टा प्रटेस्ट खालामबाय जोङो, 8थानिफ्राय 10थासिम। 8थानिफ्राय 10थासिम प्रटेस्ट खालामनायनि गेजेराव जोङो सान्थि भाबै, डेम'क्रेटिक भाबै प्रटेस्ट खालामदों। बेयाव जों एडिसनेल एसपिजोंबो रायलायदों। एडिसनेल एसपिया जोंनो खोन्थादों जे 19 जन बे माने मैयानि जायनाखि मानसि बुथारनाय केस, बेयाव लोब्बा थानायफोरखौ हमबाय होननानै जोंनो मैया खोन्थादों। दा जों लुबैयो, दा बिसोरखौ गोख्रों साजा होनांगौ आरो जाय दसिफोर बिसोरखौ साजा होनानै जोंनो नियाय होनांगौ, जों बेखौ लुबैयो। दा बेबायदि जाथायनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायो, जाहाथे जों बेखौ मावनायाव जोंनो सान्थि भाबै जोंनो परिबेस मोनसे होयो। जोङो बिसोरनि सायाव जोंहा अनेक मावनांगौ दङ। जायफोर दसिफोर, बिसोरखौ हमहोनाय, बिसोरखौ पानिसमेन्ट होनाय, बिसिम जों थांनांगौब्ला जों सान्थि भाबै जोंनि आन्दलनखौ जों डेम'क्रेटिक भाबै लांनांगोन। जों पिसफुल भाबै जोङो सरखारखौ जों नारसिननांगोन। खिन्थु जों भायलेन्सजों जुदि जों थाङोब्ला जोङो जेबो मावनो हानाय नङा, जों डिस्टार्ब मोनगोन। अब्ला भायलेन्स जुदि जायोब्ला, गाज्रि घटना जुदि जालायोब्ला, गाबोन जोंनि गेजेराव जुदि दांगा जायोब्ला, सावथाल बर' क्लेस जायोब्ला, जों गिदिर मोनसे खैफोदनि जों सन्मुखिन जानांगोन। आरो लोगोसे जों जे बे दसि मानसिफोरखौ जे जोङो साजा होनो नागिरदों, बे साजा होनो नागिरनायाव जोङो बाधा मोनगोन, हेंथा मोनगोन। मानोना जोंखौ दसि खालामनानै जोंखौ होबथागोन, जोंबो दायनिगिरि जागोन आरो दायनिगिरि जानानै जोंखौ बयबो दुनियानि मानसिया जोंखौ निन्दा खालामगोन। मोनसे घटनानि थाखाय जाथिगथ' मोनसे क्लेसजों लांनो नाङामोन, बिदि मोनसे बाथ्रा फैगोन। बेखायनो जोङो जाथिगथ' खुनु दिन क्लेस लांनो नाङा। जों जाथिगथ' जोङो माने हांगामा जों खालामनाङा। जोङो मोनसे जाथाय जाबाय जेब्ला, जोङो बिग्रायबाय, जों दुखु फोरमायबाय, जों आन्दलन खालामबाय, डेम'क्रेटिक भाबै जों हसिख्रावबाय। दा जों बिनि माने जायनाखि एक्सननि बेबस्था, बे एक्सननि बेबस्थाखौ जों डेम'क्रेटिक भाबैनो जों सरखारखौ नारसिनगोन, सरखारखौ प्रेसार होगोन। जों इटिमयधे जोङो दा जोङो प्रेस मिडियाबो जों खालामनायनि उनाव जोङो डिसिनाव जों दा मेम'रेन्डाम हैसिगोन। आरो लोगोसे जोङो सानदों, बे मेम'रेन्डामाव जोंहा गोबां उल्लेख खालामनांगौ दं। दा जों अनेक कमप्लेन मोनो, अनेक रिपर्ट मोनो जे दिनै माने माखासे उग्रबादि सावथालफ्रा जोंनि निरिह बर'फोरनि सायाव माने एसे एसे दाय नागिरनानै, फिसा फिसा दायावनो जोंखौ आख्रमन खालामनाय, गाग्लोबनाय, जों बे खबरखौ जों मोनबाय थायो, मिथियो। आरो बिसोर जेब्लाबो सजाग, बिसोर एसे एसेयावनो जोंखौ सब समाय एटाक खालामनो नागिरबाय थानाय जों नुबाय थायो। जाहाथे बे रोखोम जाया, जों बेखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ जोङो रोखायैनो जों खावलायगोन। आरो लोगोसे बेजों लोगोसे माने हाग्रा ओनसोलफ्राव हाबनानै थानाय गोबां इलिगेल एनक्र'चार्स दङ, जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय, जायफ्रा बे जायगानि खुनु रावजों गोरोबा, भाषाजों हारिमुजों गोरोबा, बिसोरो बाहेरानि माने भाषा रायलायग्रा। दा गथिखे बेबायदि मानसिफोरखौ जोङो माने आइडेन्टिफाइ खालामनांगौ, सिनाक्थ' खालामनांगौ आरो सिनाक्थ' खालामनानै बिसोरखौ जोङो दिहुननानै हरनांगौ, जों बेखौ खावलायो। मानोना बिसोरबायदि मानसि फैनायनि थाखायनो बे लकेल जायनाखि सावथालफोर, जायफ्रा जोंजों माने थांलाय फैलाय खालामबाय थायो, बिसोरखौ गरम खालामना होयो, बिसोरखौ थुफ्रुना होयो। बर'नि बेरेखा खामानि मावनो थिनो। बेखायनो बिसोरबायदि मानसिखौ सिनायनानै जाहाथे माने फिनसे एक्सन लायो, जों बेखौ दिनै मेम'रेन्डामाव जों सोनानै सरखारजों जोङो खावलायगोन। दा जोंहा सावथाल बर' खुनु जोङो माने गाज्रि भाब जोंहा गैलिया, खिन्थु माखासे उग्रबादि मानसि बिसोरनि थाखाय बे गाज्रि सानलायनाय, गाज्रि जाथिगथ' फिलिंसा जोंनि फैदों। दा सावथालफ्रा बुंनो थाङोब्ला बर' न'खराव लेबार मावो, बे न'खराव थायो, जायो, जों बिसोर मिला मिसा थायो। दा गथे बे खेथ्रआव सावथालजों बर'जों जोंहा क्लेस जानांगौनि खुनु खारन गैया। जाय दसिफोर, बे दसिखौ साजा होनांगौ आरो जाय उग्रबादि मानसिफोर बे थाबनानै दंफैयो, बेखौ एरननांगौ, बेखौ खावलायो। आरो जों बेनि थाखाय जों गाबोनबो जों 24 घन्टासिम होनबा 24 आवार्स सम होगोन। सम होगोन आसाम गभर्नमेन्टखौ आरो जिल्ला प्रसासनखौ, जाहाथे बे दसि मानसिफोरखौ जाहाथे हमनानै साजा होयो। दा 24 आवार्सनि गेजेराव जुदि जेबो एक्सन जुदि जायाब्ला जों आरोबाव इनडेफिनिट जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन। जों बेखौ थिरां खालामबाय, जों सावरायबाय। दा जोङो समाय होआब्ला, जों डाइरेक्ट खेबसे आन्दलन खालामब्ला जोंखौ माने दसिगोन जे समायथ' होनांगौ खमसे खम। जिल्ला प्रसासना बुंगोन, पुलिसफ्रा बुंगोन, गभर्नमेन्टआ जोंखौ बुंगोन, समाय होनांगौ खमसे खम। जोंनो समाय होआब्लानो डाइरेक्ट मानो बन्द' होदों मादों बेबायदि बाथ्रा फैगोन। दा उथिया जों दिनै बिसोरनो समाय होबाय। दा 19 जन मानसि हमदों होननानैबो मिथिखाबाय जेब्ला, जों समाय होबाय आरोबाव बिथांमोननो बे गाज्रि मानसिफोरखौ माने दृष्टान्तमुलक साजानि थाखाय जों समायबाय 24 hours. Within 24 hours जुदि जेबो खालामाब्ला जोङो इनडेफिनिट जों माने स्ट्राइक खालामगोन, बन्द' खालामगोन, बिटिसि बन्द' खालामगोन। जे बेखौ डिसिसन दिनै लानाय जाबाय। गोजोन्थों। मैयानि जि जाथाय जानाय, बियो जोबोद दुखुनांथाव आरो भेरि आनफर्सुनेट। आरो बेखौ जोङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मानगोनां वर्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब सारजों लोगोसे इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसाम आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स जों जयैनो दिनै गुवारै सावरायनाय जादों। जिहेथु मैयानि जि जाथाय, 7था मोनाबिलि, 7था 8थानि गेजेराव जे फंबाय सिखना बिस्मित बिथांखौ खासि बिस्रियै दि आदिबासि सान्थालि बिथांमोनहा बुथारदों। दा बियो बिराद आनफर्सुनेट आरो बिराद दुखुनांथाव, जाय जोङो जोंनि बर' जायगायावनो जोंनि बर' मानसिया दाउ अमाफोर बादि जि बुथारजानाय आलाय सिलाय। दा बे जिनिसा गोबाव समनिफ्रायनो जाबोदों आरो दाबो जादों। दा जों सेफटि आरो सिकिउरिटिनि थाखाय दिनै आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि जाया, दिनै बेफोरखौ लानानै जों दिनै गुवारै सावरायनायनि गेजेरजों गोबां आफादफोरनि गेजेराव जों डिपुटि कमिसनारनि थ्रुयै जों भारतनि प्रधान मन्त्रि, आसामनि चिफ मिनिस्टार, भारतनि हम मिनिस्टार आरो बिटिसिनि गभर्नमेन्ट आरो पुलिस प्रशासन, डिसि बिथांमोननो जि जों मोनसे लाइजाम गथायनाय जागोन, मेम'रेन्डाम। आरो जों डिसि अफिसाव जों एसे उनावनो गथायगोन डिसिनो। दा बेवहाय जोङो बिथांमोनखौ जों 24 घन्टानि गेजेराव जिहेथु माने जाय कालप्रिट बिथांमोनखौ हमनांगौ आरो जास्टिस, जाय गोमाजानाय जिउ बिथाङा मोननांगौ, बेखौ जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों लिरदों। आरो बेनि गेजेरावहाय जोंहा दिनै बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि गासैबो जोंनि समाजनि अर्गेनाइजेसन बिथांमोना जि थि खालामदों दे जोंहा दिनै जोंनि जि समायसा जादों, बे समायसानि गेजेराव जे माबाफोर बाहेरानिफ्राय इन डिरेक्सनफोर दङब्ला एबा इन्डिकेटफोर दङब्ला, जिहेथु एसेम्ब्लि इलेक्सना खाथिसै, जिहेथु जोंनि गेजेराव बर' अना बर' स्रिस्थि खालायनायनि माखासे षडयन्त्र खालामनो सानदोंब्ला, दा बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ, जों बेखौ खावलायगोन। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो इलेक्सन फैयोब्ला जिहेथु जोंनि बिटिसिआव हुलुस्थुल खालामनायनि जि समायसा बेखौ लायो। आरो जोंहा बेराफारसेथिं सिन्था खालामनांगौआ जाहैबाय, थांनाय समावहाय जोंनि बर'फ्रा एबा बर' आफादफ्रा सयथा जाथि जनगस्थि एसटि बिनायनि सायाव जों अप'ज खालामदोंमोन। आरो बेराफारसेथिं दि जोंनि बिटिसि ओनसोलावहाय बर'फ्रा राजनितिक भाबै स्ट्रं मोनसे महर लानायाव सोरबा जोंनि बर'नि बिरुदि बिथांमोना जिथु गन्दगल खालामनानै माखासे भट पलाराइजेसननि बेलायावबो साननायनि खोथाबो थानो हागौ। बेनि थाखायनो जों सांग्रां जानांगोन आरो बेफोरबादिखौ जों लायहोनो नाङा। आरो बेयावहाय जों बर' हिसाबैनो मोनफ्रोमबो आफादफ्रा जों सांग्रां जानानै बेफोरनि सायाव जोङो गसंथानांगोन। आरो जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबादि भायलेन्स जाय बिथांमोना सिन्था खालामदों, बर' आदिबासिनि गेजेराव, बर' मुस्लिमनि गेजेराव, बर' गोबांफोरनि गेजेरावहाय जाहाथे बेफोर जिनिसा जाया। दा बेफोर अभारअल जों बिटिसि ओनसोलाव सान्थि लाबोनो थाखाय आरो मोनफ्रोमबो जाथि जनगस्थिजों जों मिलायनानै थानो थाखाय आरो जोङो बर' हिसाबै जोंनि हायावनो जों बर'निनो सासे थागिबि हिसाबै जों बिखा फोरदाननानै जों थानो थाखाय जोङो दिनै माखासे सिन्था धारा खालामदों। आरो गभर्नमेन्ट अफ इण्डिया, आसाम गभर्नमेन्टजों जों बेनि सायाव गुवारै सावरायनायनि जोङो मोनसे सम लादों। बिथांमोना गाबोन। जोंनियाव फैगोन, सावरायफैगोन आरो दिनै डिसिनि थ्रुयै जों आसामनि चिफ मिनिस्टार, भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारनो जों डिसिनि थ्रुयै लाइजाम दैथायहरदों, मेम'रेन्डाम, जायनि गेजेराव जोङो बे कालप्रिटखौ हमनांगौ आरो जाय माने आयेनखौ आखायाव लानानै सासे सुबुंखौ दिनै जिउ खोमानाय, बियो दिनै गोरलै बाथ्रा नङा। जिहेथु बिराद गिदिर मोनसे बर' जाथिनि थाखाय लाजिसिं सिं आरो बर' जाथिनि थाखाय दिनै बिराद गिदिर मोनसे साननांगौ। बेखायनो बेफोरखौ जोङो मोनसे माबायावहाय लाबोनो थाखाय जों बेखौ दिनै डिपुटि कमिसनारनि गेजेरजों जों बे मेम'रेन्डामखौ दैथायनाय जागोन।